गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ आसाम एचएस रिजाल्ट 2025 स्ट्रिमाव उथ्रिनायनि जौखोन्दोआ खमायदों। दा आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बोर्डआ बुधबारनि फुंनि 9 रिंगायाव गोजौसिन गेजेरारि एचएस आनजाद 2025 नि फिथायखौ फोसावो, जेराव गोबां फरायसाफोरा मोजाङै दिन्थिफुंदोंमोन। नाथाय गासैबो आयदायाव गासै उथ्रिनायनि जौखोन्दोआ थांनाय बोसोरनि रेकर्ड सिफायनाय फिथायफोरनि रुजुनायाव बाङाइसिनमोन। आरिमु आयदा सा आर्ट्स स्ट्रिमाव आरिमु आयदायाव सा 2,26,752 फरायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन आरो सा 1,83,745 आ उथ्रिसारदोंमोन, जायजों उथ्रिनायनि जौखोन्दोआ 81% जायो। बियो 2024 मायथाइयाव 88.36 जौखोन्दोनिफ्राय बाङाइ। थेवब्लाबो 2023 मायथाइयाव 70.12 जौखोन्दोनि बांसिन। बाक्सा जिल्लाया आरिमु आयदायाव 94.21 जौखोन्दो उथ्रिनायनि हारजों बयनिख्रुइ जौसिनाव दं। बेनि उनाव दरं बिगियान आयदायाव 56,909 फरायसाफोरा नुजाथिदोंमोन, जेराव सा 48,309 फरायसाफोरा उथ्रिदोंमोन। बेयो उथ्रिनायनि जौखोन्दोखौ 84.88 जौखोन्दोसिम लाबोदों, जाय थांनाय बोसोरनि 89.88 जौखोन्दोनि बाङाइ, नाथाय 2023 मायथाइयाव रेबगान्थिनाय 84.96 जौखोन्दोनि खाथियाव। सोनाब कार्बि आंलंआ 100 जौखोन्दो उथ्रिनायनि हारजों थामथियाव दं। बेनि उनाव शिबसागर 97.13 जौखोन्दो आरो बाक्सा 95.66 जौखोन्दोआव दं। कमार्स आयदायाव सा 17,740 फरायसाफोरनि गेजेराव सा 14,584 फरायसाफोरा उथ्रिदोंमोन, जाय 82.18 जौखोन्दो उथ्रिनाय जौखोन्दो होयो। बे थांनाय बोसोराव 87.66 जौखोन्दोनिफ्राय बाङाइ जानायखौ दिन्थियो, नाथाय बियो दाबो 2023 मायथाइयाव 79.57 जौखोन्दोनि रुजुनायाव साबसिन। बाक्सायाव आरोबाव 98.20 जौखोन्दोजों आवगायगासिनो दं। बेनि उनाव चिराङाव 98.15 जौखोन्दो आरो सोनाब कार्बि आंलंआव 97.14 जौखोन्दोआव दं। भेकेसनेल स्ट्रिमआ बयनिख्रुइ बाङाइसिन उथ्रिनायनि हार 68.55 जौखोन्दो रेबगान्थिदों। सा 1,202 फरायसाफोरनि गेजेराव सा 824 आ उथ्रिसारदोंमोन। बेनि गेजेरावबो माखासे जिल्लाफोरा मोजाङै दिन्थिफुंदोंमोन। बिश्वनाथ आरो श्रीभूमिआ 100 जौखोन्दो उथ्रिनायनि हार मोननो हादोंमोन। शिबसागर 95 जौखोन्दो आरो बरपेटा 92.36 जौखोन्दो आबो गोख्रों फिथाय दिन्थिदों। गासै महरै बे बोसोराव उथ्रिनायनि जौखोन्दोआ बाङाइ जालांदोंमोनब्लाबो गोबां जिल्लाफोरा साबसिन दिन्थिफुंनायजों गोग्गानाय लाबोदों। नैथि खौराङावनो दङ भारत-भुटान सिमानि रुनिखाता ओनसोलाव सोमोनांथाव जाथाय। चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमानि रुनिखातायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायनिगिरि। जिनाहारिनि जाथायजों सोमोन्दो थानाय सासे आइजोखौ बुथारनाय जादों। मुंख'नो गोनांदि पक्स' जाथायाव मौसामी मुक्क बसुमतारी 30 आ जामिनाव जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोना पिअ'सिएस केसआव अजद होगिरि हाबिला बसुमतारी मुंनि सासे आइजोखौ दंफां थुख्राजों खास्रि-बिस्रि बुथारो। बे मुगैथाव बुथारनाया मंगलबारनि मोनायाव रुनिखाता पुलिस थाना ओनसोलनि सिङाव थानाय रानीपुर गामियाव जादोंमोन। बे समावनो रुनिखाता पुलिस थानानि पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो जायगानि गामियारिफोरनि मददजों बुथारगिरि मुक्का बसुमतारीखौ हमनो हायो। बे बुथारनायखौ लानानै ओनसोलाव दावराव-दावसिबो जादोंमोन। थामथि खौराङावनो दङ गुवाहाटी रेलवे स्टेशनाव लाख रांनि गान्जा जब्द, 4 फालांगिरिखौ हमदों। मोनसे गेदेर फेग्रा मुवानि सिग्रोमनायाव गुवाहाटी सोरखारि रेलवे पुलिसआ गुवाहाटी रेलवे स्टेशनाव 65.5 किल'ग्राम गिलिरनि 44 पेकेट सन्देह गोनां गान्जा हमनो हायो। मोनसे आन्दोनि खौरांनि बिथायाव खालामनानै प्लेटफर्म नम्बर 3 आव 4 सुबुंजों लोगोसे फेग्रा मुवाफोरखौ मोननाय जादोंमोन। सन्देह गोनां सुबुंफोरा डिमापुरनिफ्राय गोदान दिल्ली थांग्रा राजधानी एक्सप्रेस ट्रेन नम्बर 12423 DN आव गाखोदोंमोन।
हमजानाय सुबुंफोरा मणिपुरनि नंगथाबाम लेनसन सिंह 22 बोसोर, राकेश तुंसां 25 बोसोर, जेम्स कमै आरो पुक्राबाम कान्ता सिंह 24 बोसोर। बिथांमोनहा दिल्लीयाव फेग्रा मुवाफोरखौ दैथायहरनो सानथांखि बानायदोंमोन। जिआरपीएफआ सौहैनाय समाव ट्रेनखौ नागिरनायनि उनाव बिसोरखौ हमदोंमोन। साब्रैबो जोबथेसालियाव दं। एनडीपीसी एक्टनि सिङाव मोनसे गसर रेबथुमनाय जादों आरो आबुं नेटवर्कखौ दिन्थिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव चेन स्नेचिंनि जाथायनि उनाव पुलिसनि गुलिजों दुथां दायनिगिरिया जोखोम। पुलिस अपारेशननि समाव दुथां दायनिगिरि रनेश दैमारी सासे दुथां दायनिगिरि रनेश दैमारीखौ गुवाहाटीनि जालुकबारी ओनसोलाव मंगलबारनि हर गेजेराव हमनो नाजानायाव पुलिसआ गुलि गावनानै जोखोम खालामो। दैमारीया सान्दरपुराव सासे आइजोनिफ्राय सनानि चेनखौ सिख'ना लांनायनि उनाव दिसपुर पुलिसआ अपारेशनखौ जागायदोंमोन। जेब्ला पुलिसआ बिथांखौ खानो नाजादोंमोन अब्ला बिथाङा हेंथा होदोंमोन आरो खारनो नाजादोंमोन, जायनि जाहोनाव पुलिसआ गुलि गावनो गोनां जादोंमोन। दैमारीखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। बिथांनिफ्राय सासे पिस्तल मोननाय जादोंमोन। पुलिसआ बुङो दि दैमारीहा खावनाय, डाकाथि आरो लांखारनायजों लोगोसे बिथांनि बेरेखायै मोन 100निबो बांसिन गसर दं। बिथाङा बावैसो जामिनाव ओंखारदोंमोन आरो गिख्रंथाव कार सिखाव बगआ बिथांनि बाहागि आरो आगुनि क्राइम पार्टनारजों सोमोन्दो दं। बिथांनि गें नेटवर्कनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ दिनै अमित शाहआ गोदान दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लामा आरो मुसुखाखौ बेखेवगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मान होनाय महरै दिल्ली नोगोर खुंथाया खोला दिल्लीनि लाला लाजपत राय मार्गनि मोनसे बाहागोनि मुंखौ सोलायनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग खालामगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सासे नोजोरगोनां दैदेनगिरि आरो समाज फोसाबगिरिमोन, जाय बर' हारिनि मोनथाय, सिनायथि आरो जौगानायनि थाखाय मेंनो रोङै खामानि मावदोंमोन। बे हाबाफारिया दिनै 1 मे 2025 खालि गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियाव खुंजागोन। बे फालिथायाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ गाहाय आलासि महरै नुजाथिगोन। बे फालिथायाव दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्तायाबो नुजाथिगोन। बे फालिथायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे दिल्लीनि मेयर राजा इकबाल सिंह, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, बड'लेण्ड आरो मन्त्रि अनसाय मन्त्रि उर्खाव-गोरा ब्रह्म, एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गुबुन गुबुन सुबुंफोराबो बाहागो लागोन। बे लामाया दिल्लीनि कैलाश कल'निनि मेट्र' स्टेशननि खाथियाव दं, जाय 835 मिटार 50 फुट गुवार लामाया बड'लेण्ड आलासि न'नि सेर सेर थाङो। कैलाश कल'निनि रलिं रडआव बड'फानि मोनसे मुसुखाखौबो बेखेवनाय जागोन। बे हाबाफारिखौ आसाम सोरखारा दैदेनगिरिनि 35थि थैनाय बोसोरारि फोरबोखौ फालिनो थाखाय खुंदों। 6थि खौराङाव दङ आसामनि तिनिसुकिया कमार्स कलेजखौ अट'नमास स्टेटास होबाय इउजिसि। तिनिसुकिया कमार्स कलेजआ इउजिसि अट'नमास स्टेटास मोनबाय। आसाम तिनिसुकिया कमार्स कलेजखौ मुलुगसोलोंसालिनि अनसुंथाइ आय'गआ इउजिसि मोनसे गाहाय सोलोंथायारि जाफुंसारनायजों गावखुंथायारि थामान होदों। आसाम सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगुआ 30 एप्रिल खालि ससियेल मिडिया प्लेटफर्म एक्सआव मोनसे पस्टनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावदोंमोन। बिथाङा फरायसालिमाखौ बरायदोंमोन आरो बेखौ सोलोंथायारि साबसिन आरो बाउसोमनायनि नेरसोन बुंदोंमोन। जार खुंथायजों फरायसालिमाया आथिखालाव गावनि फरायफारिखौ डिजाइन खालामनो हायो, आनजाद खुंनो हायो आरो सोलोंथायारि आयदाफोरखौ सालायनो हायो, जेराव दासिमबो गावनि बिमा मुलुगसोलोंसालिमाजों सोमोन्दो दं। गुबुन मोनसे जाफुंसारनायाव गुवाहाटीनि प्रागज्यतिष फरायसालिमाया नेशनेल एसेसमेन्ट एन्ड एक्रेडिटेशन काउन्सिल (NAAC) निफ्राय 3.6 नि CGPA-जों A ग्रेड मोननो हादोंमोन। मन्त्रि पेगुआबो आसामाव गोजौ सोलोंथायनि दिदोम जौगानायखौ दिन्थिनानै बे जाफुंसारनायखौ बाख्नायदोंमोन। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।